हेलो फरायसा फंबाय बिनानावमोन जों दा बे भिडिअ सावरायगोन थाखो 10 नि सानखान्थि आयदानि खोन्दोसे नंगुबै अनजिमा नंगुबै अनजिमाफोर बे चेप्टारनि सायावहाय जों सावरायगोन आरो बेयावहाय ओरैबायदि कुइसनखौ जों लानानै सावरायगोन बेयावहाय जे माल्टिपल चॉइस कुइसना माबायदि कुइसना फैथाव बा मा होनो जे सायख'नायावहाय ना जिहेतु नोंसिनियावहाय मा होनदों सायख'नाया फैगोन ना 25 नाम्बारनि 20 नाम्बारनि आखाइ सायख'नाय फैगोन आरो 25निया 1 नाम्बारनि सोंनायावहाय फैगोन ना बेफोरबायदि कुइसनावहाय माबायदि कुइसना फैथावथाव जों बेफोरनि सायावहाय जोङो सावरायगोन जोङो दिनैनि बे भिडिअआवहाय जे जोङो खोन्दोसेयावहाय ना माबायदिया 1 नाम्बार सोंनाय एबा सायख'नायाव फैथावथाव बेफोरखौहाय जों सावरायगोन बेखायनो नोंसोरोहाय भिडिअखौ जोबजासिम नायलांना भिडिअखौ जुदि नोंसोरो जोबजासिम नायाब्ला बुजिनाय नङा आरो जुदि नोंसोरो जोबजासिम नायगोन अब्ला नोंसोरो बेयावहाय मिथिनो मोनगोन जे 1 नाम्बारनि सोंनाय एबा सायख'नायावहाय माबायदि कुइसना फैथावथाव ना बेखौ नोंसोरो आइडिया मोनगोन आरो नोंसोरोहाय बुजि मोनगोन बेखायनो नोंसोरो भिडिअखौहाय जोबजासिम नायलांना आरो भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनोब्ला लाइक शेयार कमेन्ट खालाम ना बेजों लोगोसे नोंसोरो मा खालाम नोंसिनि जेसेबांफोर लोगोफोर दङ अननानै नोंसोरोहाय शेयार खालामनानै हो जाहाथे बिसोरबो नुनो मोनो ना बेनिफ्राय जायफ्राहाय चेनेलाव गोदान दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय जाहाथे नोंसोरो उनावहाय भिडिअ आपल'ड खालामोब्ला नोंसोर नुनो मोनगोन जेरैहाय उननि भिडिअ माने जे जोङो चेप्टार 2 चेप्टार 3 बेफोरबायदिनो गासै चेप्टारफोरनि सायाव जोङो कुइसनफोरखौ सावरायगोन जों ना बेखायनो नोंसोरोहाय बेफोर कुइसनफोरखौ सावरायनायखौ जाहाथे नुगोन बा नुनो मोनो बेनि थाखाय नोंसोरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय बेयावहाय फार्स्ट कुइसनाव जोंनियाव दङ मा होनदों इउक्लिडनि राननाय बेवहाय होनदों इउक्लिडनि राननाय ना इउक्लिडनि राननाय उफ्रा बिखान्थि बादियै होनाय मोननै दाजाबथाय रग' अनजिमाफोर दाजाबथाय रग' अनजिमाफोरा मा ए आरो बी जेराव एखुथा रग' अनजिमाफोर पी आरो किउ थायो अब्ला बेवहाय मा जागोन जे अपसन नम्बर ए बी सी डी बिसोर मोनब्रैयावहाय जों नुदों नैबे खिनिया गासिबो एखे ना बेयो गासिबो एखे माने बिसोर गासिबो एनि समान ना नैबे खिनियाहाय जोंना एनि समान बे गासिबो एखे बा बेवहाय जोङो बेखिनिखौ नायनाङा जोङो माखौ नायनांगोन जे जोङो नैबेखौहाय जोङो नायनांगोन बेवहाय जोङो मा नायनांगोन जोङो ना बेवहाय फार्स्टआव होनोङो लाथिख'आहाय माने 0 लेस देन आर लेस देन बी माने बेवहाय मा होननाय जादों जे आराहाय लाथिख'निख्रुइ देरसिन आरो मा होननानै बुंदों बीनिख्रुइ फिसासिन होननानै बुंदों ना आराहाय मा होनदों लाथिख'निख्रुइ देरसिन आराहाय लाथिख'निख्रुइ देरसिन आरो बीआहाय आरो बीनिख्रुइहाय फिसासिन होननानै बुंनाय जादों ना बीनिख्रुइ फिसासिन होमबा जोङो बेवहाय आरो अपसन नाम्बार बियाव दङ 0 लेस देन इकुवेल आर लेस देन इकुवेल बी जे आराहाय मा होननाय जादों बेवहाय लाथिख'नि समान नङाबा देरसिन बेनिफ्राय बीनि समान नङाब्ला बीनिख्रुइ फिसासिन होननाय जादों नाथाय जोङो बेवहाय जोङो बेबायदि नायबाय थालायला जों ना थोंजोङै जोङो फिननाया मा जागोन बेखौल' जोङो सायख'नोसै जोंनिया जे जोङो गोसोआव ला जेब्लायबो इउक्लिडनि राननाय उफ्रा बिमाव फारियाव मा जायो उफ्रा राननाय बिखान्थियाव मा जायो जे ए समान मा जागोन ए नि समानथ' बियो ए नि समानथ' मा जाखायो बी किउब प्लास आर जागोन बेयाव ना बी किउब प्लास आर जागोन बेनिफ्राय जोङो मा जायो जे आरा जेब्लायबो लाथिख'निख्रुइ देरसिन नङाबा मा जागोन समान जागोन लाथिख'नि देरसिन नङाबा समान बिनिफ्राय जेब्लायबो मा जागोन बीनिख्रुइ फिसासिन मा जागोन जोंनिया 0 लेस देन इकुवेल आर लेस देन बी ना बेयावहाय मा जागोन जोंनियाहाय 0 लेस देन इकुवेल आर लेस देन बी अपसन नाम्बार सियाहाय थार फिननाया जागोन गोसोआव ला जे नैबेखौ गोसोआव ला बेखिनिखौहाय ना लाथिख' लेस देन इकुवेल आर लेस देन बी बेखौहाय नोंसोरो गोसोआव लानांगोन दे अब्ला नोंसोरोहाय बेबायदि कुइसन फैबा हागोन नङाबा नोंसोर गोनो गोथो जागोन जे बबेयावहाय मा जागोन बियो ना जे माने आराहाय लाथिख'निख्रुइ देरसिन नङाब्ला मा जायो समान जायो बेनिफ्राय बीनिख्रुइ फिसासिन जागोन आरो बे ना दाना जों नेक्स्टआव बारदोनि नेक्स्ट कुइसनाव दङ मा होननानै बुंदों बेवहाय बयनिख्रुइबो दुइसिन अनजिमाखौ रुट 27 जों सानजाबोब्ला मोनसे रानजोबथा अनजिमा मोनगोन जे माने बयनिख्रुइबो दुइसिन अनजिमाखौहाय माबे दुइसिन अनजिमाखौ जोङो सानजाबोब्ला माने रुट 27 सानजाबोब्ला बे रुट 27 मोनसे रानजोबथा अनजिमा जागोन माने बेखौहाय जोङो नायनांगौ जों ना बबे मोनसेहाय जागोन जे दुइसिन अनजिमाखौ होनना बुंखादों बेवहाय बेखायनो जोङो दुइसिन अनजिमाया मा बेखौ नायग्रोना ला जिहेतु दुइसिन अनजिमाजोंसो सानजाबनो थिनो नालाय ना बेखायनो जों दुइसिन अनजिमा मा जागोन बेखौहाय नाय जों नुदों बेवहाय 3 गिदिर ना बयनिख्रुइ फिसासिनखौ जों नायोब्ला माखौ नुयो जोङो सिखौ नुयो जों ना सि 20 रुट 3 खौहाय होमबा जोङो दानिया थोंजोङै रुट 3 खौ जोङो सानजाबना नायग्रोनि 27 जों जोङो मा खालामगोन जोङो रुट 3 खौ जोङो सानजाबना नायगोन जों ना सानजाबना नायबा बेवहाय जों मा मोनगोन 27 जों मा जानांगोन 27 जों 3 सानजाबगोन 27 जों 3 सानजाबा मा जायो जोंहा 81 मोनो जों ना 81 मोननाय लोगो माने 3 सानजाबथाम 21 से थाबाय 1 जाबाय
नैया थाबायना बेवहाय होमबा 3 जों 2 जों मा जाबाय 6 6 जों 2 जों 8 जायो बा 81 जाबाय बिना जिहेतु बेवहाय जोङो सानजाबनानै मा मोनबाय 81 मोनबाय दाना 81 बर्ग रोदा दंना गैया जिहेतु 81 नि बर्ग रोदाया मा जायो 9 होमबा बे 9आ मोनसे रानजोबथाव अनजिमा नंगौना ना होमबा जोङो बेवहाय जोंना मोनथिखायो जों नायनायाव नुखायो बिनिखौ बेवहाय जोङो जे बयनिख्रुइबो दुइसिना जोंनाहाय रुट 3 जाना दंखायो बिना होमबा जोङो रुट 3 खौ सानजाबनाय लोगो लोगो जिहेतु जोङो ग्रोब रानजोबथा अनजिमा मोनबाय जिहेतु जोङो मोनबाय अब्ला एन्सारा जोंना बे जागोन जुदि रुट 3 खौ जोङो सानजाबनायाव मा होनो रानजोबथा अनजिमा मोनामब्ला जों गुबुन मोनसेखौ नायबावदोंमोन बबे मोनसे फिसासिन जाबावगौमोन बेखौ नायबावबानो जोङो मोनगौमोन आरो ना होमबा जोङो बेवहाय अपसन नाम्बार C आवहाय जोङो कारेक्ट जाखाबाय बेखायनो जों बेखौ नायबाय थालायला जिहेतु रुट 3 आवहाय फिसासिन बेवहाय ना दानिया जोङो नेक्स्ट कुइसनाव थांदोनि नेक्स्ट कुइसनाव मा दङ जुदि LCM 91 26 माने 91 आरो 22 नि दुआसाया 182 अब्ला HCF माने दियासाखौ दिहुननांगौ 91 आरो 26 नि दियासाखौ जोङो दिहुननांगौ होनबा जों मा मोनथियो जे जों मा मोनथिगौ जोङो LCM इनटु मा जायो HCF ना LCM इनटु HCF इज इक्वल टु मा जायो मोननै अनजिमानि सानजाब गासै बेयाव मोननै अनजिमाफोरा मा दङ 91 आरो 26 बेनिखायनो 91 आरो मा जागोन 26 दाना LCM आ बेसेबां होनाय दङ 182 होनाय दङ बिनिफ्राय जोङो HCF खौ दिहुननांगौ HCF जाबाय बेना बा 91 इनटु मा जाना दं बेवहाय 26 दाना जोङो HCF खौ जेब्ला लाखिगोन अब्ला ओरैजाय 91 इनटु मा जागोन 26 आरो बेवहाय 182 दाना जोङो बेवहाय 91 जों जोङो 182 खौ राननो हागोन नायदो 2 हरोबा मा जागोन 91 जों 2 सानजाबनाय लोगो लोगो 2 जों 1 जों 2 जाबाय ना 2 जों 1 जों 2 ओमफ्राय 2 जों 9 जों 18 मा मोनगोन जोङो 91 जों 82 खौ रानोबा मा मोनबाय जोङो 2 मोनबाय ना दाना 2 जों जोङो 16 खौ रानोबा बेसेबां मोनगोन जोङो 13 होनबा HCF आ मा जाखो जोंनियाहाय HCF खौ बेसेबां मोनखो जोङो 13 मोनबाय जोंना होमबा जोंना फिननाया मा जागोन अपसन नाम्बार ए आवहाय 13 आ HCF जागोन बेवहाय जोंनिया ना होमबा बेयो जाहैबाय बेखिनियाहाय ना दाना नेक्स्टआवहाय जों थांदिनि नेक्स्टआव जोङो जिहेतु मोनदों बेवहाय 4 नाम्बाराव थार्ड फिननायखौ दिहुन जे जोङो माबायदि थार्ड फिननायखौ दिहुननांगौ बेवहाय नाय रुट 7 आ होननानै बुंदों बेवहाय ना मा होनो रुट 7 आ मा जागोन बेवहाय इयाव दं मोनसे रग' अनजिमा मोनसे रानजोबथा अनजिमा मोनसे रोदा अनजिमा मोनसे रानजोबथायै अनजिमा रग' अनजिमा होननाय लोगो लोगो जोङो दाजाबथाय आरो दानख'थाय अनजिमाफोरखौ जों मोननो हायो जों ना दाजाबथाय आरो दानख'थाय ओरैजाय रग' अनजिमा होननानै बुङोब्ला दानख' मा जायो दानख' 3 दानख' 2 दानख' 1 लाथिख' 1 2 बेफोरो गासिबो मा जायो रग' अनजिमा जायोना नाथाय बेथ' रुट 7 आथ' रग' अनजिमा नङा हा होमबा बेयोहाय नङा दाना रानजोबथा अनजिमा होननाय लोगो लोगो बेहा मा थानांगोन बर्ग रोदा थानांगोन बेहा रुट 7 आवहाय 7 नि बर्ग रोदा थानांगोन जोङो जेखौबो स्कुवेर खालामोब्ला बा बर्ग खालामोब्ला जोङो मा मोना जोङो रुट 7 मोना 7 मोना जोङो ना बा जोङोहाय मा होनो बेहाहाय रुट 7 आवहाय बर्ग रोदा गैया बेखायनो बियो मा नङा बियो रानजोबथा जाया रानजोबथा जानायब्ला बेखौहाय जोङो पि बाय किउ नि महराव लिरनांगोन आरो बेहा रुटनि सिंनिफ्राय बायजोआवहाय ओंखारनो हानाय जानांगोन बियो दा होमबा बेबो नङा दाना बे मोनसे रोदा अनजिमा होननाय लोगो लोगो नाय रोदा अनजिमाफोरा मा जायो 2 5 7 बेबायदि ना नाथाय रुटनि सिङाव दं बेयो मोनसे रोदा अनजिमा जानो हाया बेखायनो मा जागोन बियो मोनसे रानजोबथायै अनजिमा अपसन नाम्बार डि आवहाय जागोन जे जोङो थोंजोङै सायख'खानोबो हायो जोङो जे मा होनो बेयाव जिहेतु मा होननानै बुंखादों जे बियो रुट 7 आ मा जेब्ला जोङो रुटनि सिङाव थानाय अनजिमा रुटनि सिङाव थानाय अनजिमाफोरा जेब्ला बर्ग रोदा थाया ग्रोब बर्ग रोदा थाया अब्ला मोनथिदो जे बियो मोनसे रानजोबथायै अनजिमा होननानै ना जेरैहाय रुट 2 रुट 3 रुट 6 रुट 7 बेफोरो मा जायो मोनफा मोनफा मा जागोन बियो 9 नङा दे 9 मानो 3 बर्ग रोदा नोंना ना 9 नि रुट 9 नि बर्ग रोदाया मा जायो 3 जागोन बेयो ना बेखायनो बेफोरोहाय 12 बेफोरो मोनफा मोनफा मा जागोन रानजोबथायै जागोन बेना बेनिफ्राय पाइआबो मोनसे रानजोबथायै बेबायदिनो रुट 27 बेफोरो मोनफा मोनफा रानजोबथायै माने जायफोराहाय बर्ग रोदा गैया ना बेफोरो मोनफा मोनफा रानजोबथायै जागोन आरो पाइखौबो गोसोआव ला बेबो मोनसे रानजोबथायै होमबा जोंनिया रुट 7 आवहाय डि आवहाय जागोन मोनसे रानजोबथायै अनजिमाया ना जोङो नेक्स्ट कुइसन बारदोंनि नेक्स्ट कुइसनाव होनदों जे गाहायनि नंगुबै अनजिमाफोरनि बबे मोनसेया जोबथाहैरोङि जावलेफिननाय दशमिक फुवारनाय दं बबेयो जोबथाहैरोङि जावलेफिननाय जानांगोन जोबथाहैरोङि जावलेफिननाय लोगो लोगो बियो मा जागोन मोनसे रानजोबथा अनजिमा जागोन जोङो जोबथाहैरोङि जावलेफिनि बा बियो रानजोबथायैयाव गोलैयो होमबा जोंनिया रुट 3 आवहाय मोनसे
बेयावहाय जावलेफिननाय नङा जे रुट 3 जों मा मोनथियो रुट 3 हाय मोनसे रानजोबथायियाव माब्लाबाबो जावलेफिना दशमिक फुवारनाया हो जे रानजोबथायि अनजिमायानि जिनाखि दशमिक फुवारनाय बियो जोबथाहैयि नाथाय जावलेफिनि जानांगोन नाथाय ना जावलेफिनि होमबा बियो रुट 3 हा मोनसे रानजोबथायि आरो जों मोनसे रानजोबथायि अनजिमानि दशमिक फुवारनाया जावलेहैफिनि बेवहाय जावलेफिननायखौ सोंदों नालाय होमबा रुट 3 आथ' जावलेफिनि आरो जों दायो बुंखाबाय फाइआबो मोनसे रानजोबथायि अनजिमानि जिनाखि दशमिक फुवारनाय बियो जावलेफिनि जायो ना बेवहायथ' जोङो जावलेफिनिसो जायो जोंनो जावलेफिननायखौ नांगौ बेयावबो जावलेफिना बेयावबो जावलेफिना होमबा एयावबो बेयावबो जावलेफिना बियो ना अबे मोनसेयाव जावलेफिनगोन दाना नाय जोङो नैखौ नाय डी खौहाय ना डी आवहाय जोङो गाहायनिखौ नाय रानग्राखौ नाय 125 दं ना 125 खौ जों मा खालामनो हायो 5 × 5 × 5 लिरनो हायो जों ना माबोरैहाय नाय 125 खौ जेब्ला जोङो जेब्ला जोङो 125 खौ ना 125 खौ जेब्ला मा खालामगोन जोङो 5 जों रानगोन 5 हरबा 2 2 हरबा आरो 10 25 5 5 जों 5 ना 5 5 मोनथाम 5 5 मोनथाम जानाय लोगो लोगो 5 3 जाहैबाय बेना होमबा इ मानि महराव दङ बियो 2n 5m नि महराव दं बेबायदियाव थायोब्ला मा जायो जोंनिया दशमिक फुवारनाया जोबथाहैयो होमबा बेयावहाय बिनि रानग्राया मा जाना दङ 5m आरो 5m जाना दं बिमा 2 × 5m नि महराव दं मानि होमबा इयो 5 3 जाना दं होमबा बिनि दशमिक फुवारनाया मा जाहैगोन जोबथाहैनाय जाहैगोन बियो ना होमबा जों मोनथिबाय ए बी आरो डी आहाय जोबथाहैयि मा होनो बिसोरावहाय जे जोङो ए आरो बी ना ए आरो बी आवहाय जों मोनथिबाय जे बिसिनि दशमिक फुवारनाया जावलेफिना आरो जों मोनथिबाय डी आवहाय जे बिनि दशमिक फुवारनाया जोबथाहैनायसो बियो ना जोबथाहैगोन होमबा मा जागोन अपसन नम्बर सी जेब्ला जोङो 1 खौ 7 जों रानगोन अब्ला बेखौहाय जोङो बिनि मानाहाय जोबथाहैयि जागोन आरो जावलेफिननाय जागोन बियो ना जोबथाहैरोङि जावलेफिननाय जागोन जोङो ना बेखौ राननोबाथाय नोंसोरो रानना लाबानो जाबाय जे माबोरै रानगोन स्निजोंहाय रानोब्ला जोङो 7 जों 1 खौ पॉइंट होयोबा 0 ना 1 हरोबा 7 याव 3 थांबाय 3 हरनाय लोगो लोगो जे एखौहाय राननांगौ गैया जोंहा नै बिसोरखौ मोनथामखौ जों मिथिखाबाय जे बिसोरावहाय मा जायो जोबथाहै माने जावलेफिनाखै बेयावहाय ना जेरावबो जावलेफिनाखै बेखायनो जोंनिया फिनाहाय सी जाना दंखायो अब्लाबो नोंसोर नायोब्ला बेबायदि नायनो हागोन बेना पॉइन्टनि थाखाय 0 हरबाय 4 हरबा 28 बेनिफ्राय मा फैगोन बेयावहाय 2 ना जावलेफिननाय माने रानखोन्दायाहाय से मोनहैफिननाय लोगो लोगो जों मिथिदो जे बेयो जावलेफिनगोन बेयो ना दाना जोङो नेक्स्ट कुइसनाव बारदिनि नेक्स्ट कुइसनावहाय जोंना दङ हियाहाय ओरैजाय दं दे 43/24 × 5 क्यूब बेबायदि ना बेवहाय टाइप खालामनाया माबा दोङो मबाइलाव दिगदार जायो बानायनो हाया जायोना बेखौहाय होमबा 43/2/4 × 5 क्यूब रानजोबथा अनजिमानि दशमिक फुवारनायाव दशमिक थावनिनि जोबथाहैनाय थावनि बिसाना जाबाय जे बेसेबांनि उनावहाय बेसेबां दशमिकनि आगदाथिं मोनबेसेनि उनावहाय मानि बियो जोबथाहैगोन ना दशमिकनि उनाव मोनबेसे अनजिमा जाहैनानै बियो जोबथाहैगोन बेखौहाय दिहुननांगौ होमबा जोङो बेवहाय रानलायनांगौ गोनांथि गैया जोङो थोंजोङै नाय जे 2 आरो 5 नि पावारा डिग्रिया जाय देरसिन बेखौ नाय बेयावहाय 2 आवहाय पावारा 4 आरो 5 आवहाय पावारा 3 4 आरो 3 बिसोर मोननैनि गेजेराव माया देरसिन जोंनाहाय 3 आ देरसिन जिहेतु 4 आ देरसिन ना जिहेतु 4 आ देरसिन पावाराहाय ना डिग्रिया 4 आ देरसिन बेखायनो मा जागोन दशमिकाहाय मोनब्रैनि उनावहाय मोनब्रै अनजिमानि उनावहाय जोबथाहैगोन बियो ना मा जागोन जिहेतु डिग्रिया देरसिनखौ नायनांगोन नोंसोरो 4 होनबा मोनब्रैनि उनावहाय बियो जोबथाहैगोन आरो ना दानिया नेक्स्टआव दङ 6/2/4 × 5/4 रानजोबथा अनजिमानि दशमिक फुवारनायाव दशमिक थावनिनि जोबथाहैनाय थावनि बिसाना जाबाय इयावबो नायदो 2² आरो गाहायाव मा दङ 5/4 दं आरो 2 आरो 5 बिसोर मोननैनि गेजेराव माया देरसिन 4 आ देरसिन जिहेतु 4 आ देरसिन बेखायनो मोनब्रै जाहैगोन दशमिक फुवारनाया मोनब्रैयावहाय जोबथाहैगोन बेयो ना अपसन नम्बर सी आहाय जागोन बेबो नेक्स्टआव नायदो बे सिगांनि कुइसनमोन सिगांनि एग्जामाव फैखांनाय गाहायनि माबे रानजोबथा अनजिमा माने जोङो बेवहाय मा खालामनांगौ p/q नि महराव मोननांगौ जों ना रानजोबथा होनाय लोगो लोगो बेवहाय नाय बेवहाय जिहेतु जों नुदोङो मा नुदों जों बेवहाय बेसोरावहाय ना बेखौ नाय आरो बेखौ नैबेखौ नायनांगोन जों ना जिहेतु बेयावहाय मा दङ √3 आरो √2 आरो √3 मोननैबो मा जादों बेयाव रानजोबथायै जाना दं बेना मोननैबो जिहेतु रानजोबथायै आरो जों बेखौ जेबो खालामनो हाया जोंना होमबा बिसोर मोननैबो मा जाना दङ रानजोबथायैयानो जाखागोन बेयावहाय आरो बेनिफ्राय √2 खौहाय जोङो 5 ना होमबा 5 जों बेखौ राननांगौबा बे रानजोबथायै नालाय रानजोबथायैयानो जागोन आरो √5 जों √6 खौ जोङो रानोबा बेबो मोनसे रानजोबथायैयानो जागोन
दाना जोङो लास्टखौ नाय जेब्ला जोङो लास्ट टारखौ नायगोन जोंना लास्ट टारखौ जोङो जेब्ला नायगोन बेवहाय जों मा मोनो बेवहाय √3 ना आरो बेवहाय 27 दं जोङो 27 खौ सिफायनो हायो जोङो 27 खौ जों सिफायबा मा मोनगोन जोङो 27 खौ सिफायबा 3 × 9 आरो 3 × 3 बेवहाय 3 आ मोनबेसे जाना दङ मोनथाम जाना दंना होमबा जोङो नैखौ ओरैबायदि लिरनो हायो जोङो माबायदि लिरनो हागोन जों बेखौहाय नायदो जे बेवहाय दङ 3 सरि बेवहाय मा दङ होनदोङो √3 आरो ओरैजाय √27 ना होमबा बेवहाय √3 थागोन आरो 27 खौ मा लिरनो हायो जोङो √3 × 3 × 3 लिरनो हागोन जों ना होमबा बेवहाय जोङो मा खालामनो हायो √3 आरो नैबे मोननैया मा जागोन बायजोआव फैगोन आरो बेयाव मा थागोन √3 थागोन होमबा बेखौहाय जोङो केन्सेल खालामगोन अब्ला बेवहाय 1/3 1/3 आ मोनसे मा रानजोबथा अनजिमा जों बेखौहाय p/q नि महराव लिरनो हादों जों ना होमबा बे मोनसे रानजोबथा अनजिमा होमबा मा जागोन अपसन नाम्बार D आहाय कारेक्ट एन्साराहाय जागोन अपसन नाम्बार D आहाय ना होमबा एन्सारा जोंनिया B आहाय ना D आहाय नेक्स्ट दङ गाहायनि माबे जोबथा हैरिङि जावलेफिननाय जोबथा हैरिङि जावलेफिननाय जानांगोन दे जावलेफिननाय इयावहाय नाय जोङो जिहेतु नैबेयावहाय नाय नैबेखौ नुयोब्ला जोङो ना गाहायनिखौ जों नायनांगोन दे गाहायनिखौ गोजौनिखौ जेबो नायनाङा बेवहाय गाहायनिखौ जोबथा हैराय बेखौ नायनोबा 8 खौ जों नाय 8 खौ मा खालामनो हायो जोङो 2 × 2 × 2 मोनथाम खालामनो हायो माने 2 × 3 जाना दं होमबा इयो मा जाना दं जेब्ला जोङो 2n 5m नि महराव लिरनो हायो अब्ला बिनि दशमिक फुवारनाया मा जायो जोबथा हैनाय जायो होमबा इनिया मा जागोन जोबथा हैनायसो जागोन ना आरो इखौबो नाय जिहेतु 8 खौ मा लिरनो हायो जोङो 2 3 लिरनो हायो जों ना 2 3 लिरनो हायो आरो इयावहाय 10 दंबोयो ना होमबा बेखौ जोङो 2 × मा लिरनो हायो जोङो 5 होमबा इयो मा जागोन 2 4 × 5 बेबायदि महराव दङ बेना इयावहाय नैबे ना बेखौबो जोङो 2 4 आरो 5 जानाय लोगो लोगो 2n 5m नि महरावहाय थागोन बेबो मा बेबो मा जागोन जोबथा हैनायसो जागोन ना बेबो जोबथा हैनाय जागोन दाना जोङो D खौ नायदो D खौहाय जोङो 628 खौ नाय 628 खौ जोङो नायग्रोनोसै 628 खौ जों मा खालामनो हायो जोङो 5 जों रानोबा 125 आरो 5 जों रानोबा 25 5 जों रानोबा 5 होमबा जिहेतु 5 पावार 4 होमबा बेबो 5 पावार 4 जानाय लोगो लोगो बेबो 2n 5m नि महराव दङ ना होमबा बेबो मा जागोन D आबो जोबथा हैनाय जागोन होमबा D नि दशमिक फुवारनाया मा जागोन जोबथा हैनाय जेब्ला गाहायनि रानग्राया 2n 5m नि महराव थायो अब्ला जोबथा हैनाय जायो दाना जोङो 4 5 5 खौ नायग्रोदों ना 4 5 5 खौ नायनोसै जोङो जेब्ला 5 जों रानगोन बेखौहाय 9 1 9 1 जानाय लोगो लोगो बेवहाय जोङो बेवहाय 2 मोनहैखाला जों ना मानो 2 बो मोनहैला 5 बो मोनहैला मानो बेवहाय नाय जे 5 मोननांगौबा बेवहाय मुंसेयाव 5 थानांगोन आरो 2 मोननांगौबा मुंसेयाव बेवहाय जरा अनजिमा थानांगोन ना होमबा जों मिथिखाबाय जे बियो मोनसे दशमिक फुवारनाया बिनिया मा जाहैनाय नङा जावलेफिनगोन बियो जोबथा हैनाय नङा बेना जोबथा हैरिङि जागोन जोबथा हैनाय जानांगौबा मा जानांगौ नोङो 2 आरो 5 बिसोर मोननैखौल' 2n आरो 5m बेबायदि महराव थानांगौ ना होमबासो मा जाहैगोन बियो जोबथा हैनाय जाहैगोन बेना नाथाय बेबायदि महराव गैयाबा जोबथा हैयि जागोन जिहेतु जोङो नैबे C नाम्बारखौ मोनबाय जोङो जोबथा हैयि ना एन्साराहाय C नाम्बाराहाय जागोन आरो नेक्स्टआव दङ गाहायनि माबे अनजिमाया रानजोबथायै होननानै सोंदों रानजोबथायै होननाय लोगो लोगो बेवहाय नाय 1 4 2 8 5 7 1 4 2 8 5 7 1 4 2 8 5 7 1 4 बेयो नाय 1 4 2 8 5 7 1 4 2 8 5 7 बेवहाय जाफिनदों जेब्ला जावलेफिनो अब्ला बियो मोनसे मा जायो रानजोबथा अनजिमा जायो जावलेफिनोबा फिन रिपिट जाफिनोबा माने फिन जाफिनोबाथाय बा जावलेफिनोबा बियो मा जायो नोङो रानजोबथा जायो होमबा बे रानजोबथासो जोंनो माखौ नांगौ रानजोबथायैखौसो नांगौ बा बे नङा जिहेतु जों रानजोबथायैखौ सायख'नांगौ बेबो मा मोनसे जिहेतु p/q नि महराव दङ बियो मा जागोन 2नियाबो रानजोबथा आरो 3नियाबो रानजोबथाखा ना बा बिसोर मा जागोन रानजोबथायानो जाहैगोन दानिया एवहाय नाय जों मा मिथिखागौ ओरैनो थोंजोङै नायबा जोङो फाइखौ मिथिखाबाय जे दहायनो जों सावरायबोखांबाय सिगाङावहाय ना फाइआ मोनसे रानजोबथायै अनजिमा बेना फाइआ मोनसे रानजोबथायै अनजिमा दानिया नैखौहाय नायदो जोङो √4 आरो 11 होमबा 4नि बर्ग'देया मा जायो 2 जायो होमबा 2/11 आबो मोनसे रानजोबथा अनजिमा जाखाबाय बियो ना होमबा बेवहाय अपसन नाम्बार C आहाय जागोन रानजोबथायैया ना नेक्स्ट बेवहाय दङ रानजोबथा अनजिमा 14588 नि दशमिक फुवारनाया गाहायनि माबे दशमिक थावनिनि उनाव जोबथाहैगोन दानिया जोङो बबेनि समावहाय ना होमबा जों मा खालामनांगौ गाहायनिखौ नायनांगौ जिहेतु 625 जों दानिसो मोनबाय 625 खौ जों मा खालामनो हादोंमोनलायो 5 जों 125 5 जों 25 5 जों 5 दानिया 5 पावाराहाय मा जागोन जिहेतु 5 आहाय मोनब्रै बेखायनो 5 पावार 4
जितु डिग्रीया इयावहाय 4 जानानै दङ बेखायनो मा जागोन मोनब्रैनि उनावहाय जावलेहैफिनगोन बियो ना अप्शन नम्बर सी आहाय जागोन बियो डिग्रीया जेसेबां जाय देरसिन बेखौहाय नायनांगोन ना डिग्रीया बेसेबां दं इसेबांनि उनावहाय माने दशमिक फुवारनायाहाय जोबथाहैगोन आरो ना बा मोनब्रैनि उनावहाय जोबथाहैफिनगोन बियो स' दिनैनि भिडिअआ बेखिनिसै जुदि नोंथांमोनाहाय भिडिअखौ नायना मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट खालामबानो जाबाय लोगोसे जेसेबां हायो नोंथांमोननि लोगोफोरनोहाय ना शेयार खालामनानै हो आरो जायफ्रा चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय ना जाहाथे उननि भिडिअफोरखौहाय नोंसोरहाय नुनो मोनो ना